Hello logofer, welcome back to my channel. Ang channel nonton karo berada asal nonton apa ibu moजाङैनो dong, आंबो मोजाङैनो dong. Friday निहाय नै लोगोफोर मैयाजे माबा लानानै फैदोंमोन ना मेसिन बेजों हाग्रा एवगासिनो हासबेन्ड आं देखायगासिनो नोंथांमोननो नायलांदो नोंथांमोना. ओरैजाय एवखांबाय नै माखासे बे साइडजोंहाय फारागथियाफोर थायो आरोना लोगोफोर. Hajiraफोरनि साइडनियो बैखौहाय एवखांबाय ओमफ्राय नै बेयाव माखासे एवबाय नैबाव माखासे एवबावनांगौ नै ओमफ्राय ओरैबो एवलाजोब्बाय एसे एनै देखायनोसै आङो र' मानसिखौबो. Gय फोरानदों ओरै साइडनि हाग्राखौहाय माबाबाय ओमफ्राय बै गोजानावसो दङ बिबार गायबावनांगौ बिबार गायबावनांगौ बे बोरायबाय गोबाव जाबाय. ओमफ्राय नै आंना लावगासिनो आंगुरा मा नाम होनोथाय बेखौ आंगुरसो होनो आंहा दिंखिया. ओमफ्राय नै बिसोरबो खिलिजोब्बाय बेबो खिलिबाय आंनि लोगोनिफ्राय लाना फैदोंमोन आं बेबो खिलिबाय. बे दोंथांल'मोन नैबे मोनसे बे मोनसे बेल'मोन ओमफ्राय बे गोदान खिलिनाय नैबेखौ गायस्लायबाय बैखौ गायस्लायबाय आङो नैबेयाव बिबार बिनि हाग्राखौ दहाय फुदोंमोन आङो फुखांबाय ओमफ्राय नैबाव मोनसे गायना दोनदों आङो थांगोना थाङाथाय अखा हाबासो थांसिगोन बियो. बै हाग्राखौ एवजोब्बाय ओरैजाय एवजोब्बाय ना लोगोफोर. बे जाहैबाय भारा थाग्राफोरनि लामा नैबे रुमा खालि जानानै दङ रावबो थाथ'वाखै. जलफि बिफां ओरै एवबोजोब्बाय नै लांदांनो जि हाग्रा जाखाबायमोन दायो साफा नुलायलायबाय. नैबेयाव दाख्लैसो गारनानै थांगोन बेयाव थाग्राया बारा गोबाव जायाखै नै ओरैनिखौ सननो मोनाखै ओमफ्राय ओरै सनखांजोब्बाय नै बैथिं मानसि दङ ओमफ्राय नैबेखौ खालि गालांबाय आरो मास मोनसेयानो जायाखै थांनाया ओमफ्राय दा बे खालि दंथ'यो आरो. ओमफ्रायो
ओरैजाय संखांजोब्बाय ओमफ्राय हरै साइडनि भारा थाग्राफोरनिखौबो संखांजोब्बाय लोगोफोर ओरैनो लांदां जाजोब्बाय नै लोगोफोर देखायदों आं नोंथांमोननो मैया लाबोग्रा ओरैनिखौ साफा खालामदों जाहैबाय ओरै एवजोब्बाय नै लोगोफोर भारा थाग्राफोरनिखौ मैयानो एवदों बेखौहायो लाबोखांग्रोमोना ओमफ्रायो हरै साइडनिखौ दिनैहाय साफा खालामबाय आरो साफा जाजोब्बाय साफा जाहैबाय भाराथियाफोरनि ओंखाम संग्रा लोगोफोर हाजिरा नांगौ नामा लोगोफोर हाजिरा सोरबा लिंहरबा हाजिरा मावहैगोन दा नोङो हाजिरा मावहैगोन लोगोफोर नांगौबा प्लिज अननानै कमेन्ट खालामहर मा होनो हाजिरा मावनो थाखाय लिंहर बेसेबां लागोन नोङो ओमफ्राय हा 100 ना 1000 1500 थाखा हाजिरा नांगौनो लोगोफोर ओमफ्राय सोरनोबा नांगौबा कमेन्ट खालामहर कन्टेक्ट खालामहर बेखौ मोननो हागोन आरोना लोगोफोर दायो माबा एवजोब्बाय हाजिरा मावग्रा मोनैनि थाखायनो बेखौ लाबोनाय जादों आरो दायो ओमफ्राय साफा जाजोबहांबायानो बे मोनसेयाव दोननो नामा आरो सुपुराव So guys, दायोहायो खामानिया जोबखांबाय आरो जोंना ओमफ्रायो दुगैखांबाय आङो नै खर' सर' लोबखांजोब्बाय मा होनो हाग्राखौथ' एवबाय ओमफ्राय एवनायखौथ' गाहरनांगौना बेखौहाय साफा खालामजोबनानै गाहरखांबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज अननानै लाइक खालाम आरो शेयार खालामनानै हो आरो साबस्क्राइबबो खालामनानै हो लोगोफोर so thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामनानै होबानो जाबाय so thank you bye bye